ओ गिबियावनो आंनि बे चेनेल नायगिरि नोंथांमोन रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय थाबाय। आङो दिनै दाख्लै जि आङो मोनसे खोथा बुंलांदोंमोन जे नोंसोरनि जि एफेक्सन बे हादान होजानाय जायगायाव आं दिनै दाख्लैनि समाव आं नुजाफैदोंमोन आरो माखासे बुस्थु आं फिसा बुस्थु लाना फैदोंमोन। दिनै बेखौ होलांनाय समाव आङो मोनसे खोथा बुंलांदोंमोन, आङो नेक्स्ट टाइम आरो आं फैफिनबावगोन होननानै। दिनै बेवहाय आङो फैनानै दिनै रायजो राजाजों आं गोबां सावरायबाय, रायलायबाय आरो आं दाख्लै जेब्लानाखि रायजो राजानाव आं सोंहरदोंमोन, बे समाव रायजो राजाया मा उसुबिदा दङ होनना बुंनायाव दिनै उन्दै उन्दै गथ'फोरनि फरायनायनि बेलायाव बा थानाय जानायनि बेलायाव जोंनो लाइटनि प्रयजन होननानै बुंनायाव दिनै आं फिसा बुस्थु जि लाइट बेखौ आङो लाबोनानै होफैबाय। आरो दिनै आङो बे जायगायाव फैनानै आङो मोनसे जोबोद रंजानाय आरो खुसि आं मोनदों। बेनो जाहैबाय दाख्लै आं जेब्लानाखि बे मोनसे बुस्थुखौ आं लाबोना होफैदोंमोन थानो थाखाय खस्थ' होननानै बे प्लास्टिकखौ दिनै आङो जेरै सारिय'फाले आङो माने गोथां गोमो बेफोरबायदि आं नुफैनानै आं माने गारि सा आं बिराद माने गोसोआव रंजादों। आरो आं बिथांमोनजोंबो सावरायबाय आरो बिथांमोना जि गावसोर थानो मोनदों बेवहाय माने बिथांमोना मोजां मोनदों। आरो दिनै आङो बेखौनो आं खावलायदों जाहाथे जोङो बयजोंबो जोङो अनलायनानै थानांगोन आरो जों खौसेथियै जों आवगायलांनांगोन, अब्ला जोंनि गावबा गावनि थांखिया मोनसे लामायाव जों सहैगोन होननानै आं सानो। नोंथांनि बे समाज सिबिनाय बे सुबुंफोरखौ अननाय हाबाफारि खामानि मावनाय बेखौ माखासे सुबुंफोरा नोंथांनि राजनितिक लाबा-लाबनि थाखाय नोंथाङा दा खामानि मावगासिनो होननानै गोबां मानसिया बुंखालायदों आरो गोबां मानसिया मोजां मोनदों। बेनि सोमोन्दै नंगौ, गोबां मानसिफ्रा बुङो जेनेबा दाख्लै MLA जेब्लानाखि इलेक्सन जादोंमोन, बे MLA इलेक्सनाव दिनै आङो सासे बिजाथि महरै आं नुजादोंमोन। बे बिजाथि महरै नुजानाया आंनि माखासे माबानि थाखाय नङा। दिनै आं रायजो राजाखौ नायनो बा दिनै रायजो राजाखौ अनसायनो होननानै आं बे खामानियाव ओंखारनाय जादोंमोन। दिनै आं जेन'बा जेननानै थांदोंब्लाबो दिनै रायजो राजाया रायजो राजाखा होननानै दिनै आं दासिमबो आं रायजो राजाजों दं। दिनै नंगौ सोरबा सोरबा बिदिनो बुङो जे नेक्स्ट BTC इलेक्सनाव उमुखखौ ओंखारगोन होननानै मिथियो, आंखौ जेन'बा ओंखारगोन होननानै मिथियो। दिनै बिनि बिसयै गोबां रायजो राजाखौ बियो सहाय होदों होननानै अनेक मानसिफ्रा बुङो, नाथाय बिदि नङा। दिनै रायजो राजाखौ आङो जुदि सहाय होदोंब्ला बा इलेक्सन पारपासै आं जुदि सहाय होदोंब्ला दिनै आंनि इलेक्सन गेलेनायाथ' 13 समस्तियावल'सो होनजायो। दिनै आं 14 समस्ति होन, बबेबा 16 होन, 15 होन, 12 होन, बिदिनो ओरै 17 होन, बेफोरबायदियावथ' आं इलेक्सन थांनानै आं भटबो बिनोबो हाया बा बिनोबो मोनखाया आरो मोनखायाबो। दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ साननानै नायोब्ला गोबां मानसिफोरखौ आङो थांदों रायजो राजाजों जगाजग लादोंबाबो दिनै बेफोरबायदि बुस्थुखौ आङो होनाय नङामोन। आं जुदि इलेक्सननि पारपासै जुदि आं ओंखारोब्ला दिनै आङो आंनि समस्ति बा आंनि एरियाखौल'सो आं नायगौमोन। दिनै बुंनो हो, जाय बिथांमोना बुंदों बिथांमोना माबा मोनसे बिबाननि मानसिफोरबो जानो हागौ बा सोरबा राजनितिकनि लिडारफोरबो नंगौ जानो हागौ। दिनै बिथांमोना बुंदों, खिन्थु आं गोबां मानसि लिडारफोरखौ आं नुनो मोनो रावबो सोरनिबा मोजां मावनाय गाज्रि मावनायखौ बिथांमोना रावखौबो बुङाखै, बखियाखै, निस्सय आंखौ बाख्नायदोंसो। दिनै आंनो बुंनो थाङोब्ला शिबसार बिथां प्रमद बर' बिथाङा दिनै आंखौ बाख्नायदों। सोरबा जयन्त सार बिथाङा दिनै आंखौ बाख्नायदों। दिनै आङो बेखौनो बुंनो सानो दे जों लिडारखौ जों लिडार होननानै गनायो। दिनै सोरबा गैयि मानसिखौ गैयि मानसि होननानै सोरबा बायदिया नेवसियो, खिन्थु आंनि गोसोनि साननायाव आं मोनसेल' खोथा बुङो, गैयिजों गोनांजों खुनु डिफारेन्स गैया। मानो होननानै बुङोब्ला जों बयबो समान। सोरनिबा खाफालाव सोरबा बायदिया बबे समाव सोरनि खाफाला मा जागोन जों बेखौ बुंनो हाया, बुंनो थाङा। जों मैया जेब्लानाखि मोनसे जोंनि एनुवेल कनफारेन्स जादोंमोन खृष्टानफोरनि, बे कनफारेन्सआव जेम्स बसुमतारी बिथां MCLA सारा बुंदों जे जि दिनै बांग्रि मावनाय, बे बांग्रि मावनायाव दिनै क्रर थाखानि मालिकआ दिनै
रुथि गरथामनि थाखाय दिनै लाइनाव थानांदों होननानै दिनै जों सिन्था खालामनानै नायोब्ला दिनै मानसिनि खाफाला बबे समाव मा जागोन जों जेबो मिथिया। दिनै जों हाजारखि दोहोनियानो जाया मानो बबे समाव जों गोग्लैगोन, बबे समाव जों जौगागोन जों रावबो बुंनो हाया। बिनि थाखायनो जों रायजो राजाजों बयजोंबो मिलायना थानांगोन। आरो रायजो राजाफ्रा जुदि आंखौ बे इलेक्सननि बेलायाव बा राजनितिकनि माबा मोनसे बेलानि थाखाय रायजो राजाजों जगाजग खालामबाय थादों होनना बुङोब्ला बुंथों, आं बेखौ जेबो साननाय आरो दुखु मोननाय आंनि गोसोआव गैया आरो। बे कारेन्ट गैयै जायगायाव नोंथाङा लाइट बे माबायदि रोखोमनि लाइट? बे बुस्थुआ बिदिनो आंथ' गावनि माने माबानाय हिसाबै हारसिं माने बेक्तिगत माबा खालामनाय हिसाबै दिनै आङो बे बुस्थुखौ आं नाजादोंमोन माबा मोनसे मोजां माबा खालामगोन होननानै। दिनै आङो बारा गिदिर नङा नंनाया, अब्लाबो बिथांमोननि थाखाय बिराद मोनसे गिदिर होननानै बिथांमोना आंखौ बुंदों। माने दिनै बिथांमोना खोमसि खोमलाव ममबाथि सावनानै बा लेन्थन सावनानै बिथांमोना न'खर संसार बा फरायनाय उन्दै उन्दै गथ'फोर दिनै बिथांमोना बिदिजों सोलिनानै दङ। बिथांमोना बे बुस्थुखौ मोननाय लोगो लोगो बिथांमोना खुसि आरो जि बुस्थुखौ लाबोदों आङो बे बुस्थुआ आंनि थाखाय थोजासे नङा, अब्लाबो बिथांमोननो आंनि जिखिनि हायो बे बुस्थुखौ आं दिनै लाबोबाय। बिथांमोना गोसो खुसियै नाजावनायनि थाखाय आङो माने आंनि गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों। आरो बे उन्दै उन्दै नानिमोन बाबुमोन बिथांमोना बेजोंनो जाहाथे गावनि माखासे फरायनाय बा स्कुलाव थांनाय बा जानाय लोंनायाव बेनो माबा मोनसे खामानि होगोन होननानै आङो गोसोआव साननाय फैदों आरो।